जिसुनि उन उन थांनिथु लोगो जों बयबो ना हमग्रा सिमन पेटरमोन बादि जिसुनि उन उन थांनिथु लोगो जों बयबो ना हमग्रा सिमन पेटरमोन बादि जोंनि देग्लायनि थीम सं CYDP-नि बे आनन्दनि नै ओरै जागोन आमथेखा एरियानि जायगाया आनन्द बे फोथाराव जासिगोन आरो आं ब्लगार नङामोन अब्लाबो CYDP-नि मुङावहाय मोनसे ब्लग लाबोनो सानबाय हानजाफ्रा फोथायारिफ्रा मावगासिनो दङ गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों प्रग्रामखौ जाफुंहोनो थाखाय पेन्डेल बैयावहाय क्लास जागोन बेखौ क्लास रुमनि थाखाय बानायगासिनो दङ ओरै गेट दङ नै हासिनिखौहाय एडभार्टाइज होदों बे जाबाय गोदान मडेल हासिनि बयबो नायनो हागोन ओमफ्राय बानायनानै न'नि खामानि मावनायफोराव बाहायनो हागोन एखे गोदानथार दासो लन्च जादों बारा गोबाव जायाखै 1 घन्टासोल' जादों हाग्रा हायथुमनायावहाय बिराद मोजां खामानियाव होयो थाइसेबो खरस गैया नै रायजोफोर नायदो जोबोद